जोंथ' बिजेपिया मोजांखौनो आसा खालामदों मानो होननानै बुङोब्ला दाखालि 7 डिसेम्बर खालि उदालगुरि आरो बाक्सायाव खूब मोजां जादों जोंहा बिजेपिया जों बेवहाय 14 निफ्राय 16 सिटखौ माने मोनगोन बाक्सा आरो उदालगुरियाव जोंहा दा चिरां आरो क'क्राझाराव 27 थाल' जों समस्थियाव केन्डिडेट होदों 7 था समस्थियाव केन्डिडेट होदों बे 7 था केन्डिडेटनि गेजेराव जोङो दा जेखौ नुदों जे 5थाया रोखायै फैगोन 5था रोखायै फैगोन आरो बांनोबो हागौ गतिके बे हिसाबै सानो जे बे नैथि खेबनि गाबोन 10 डिसेम्बराव जानो गोनां बेवहायबो बिजेपिनि माबायावनो फेभारावनो फैगोन आरोखि बिजेपिया गैया बेवहाय नोङो बिपिएफ आरो इउपिपिएल दङ बेयो ओरै मोनसे बुंनाय जायाखै नामा जे माने बिजेपिजों इउपिपिएलजों सिङाव सोमोन्दो जानांगौ नङा बेबायदि नङा थोंजोङै जोंहा गोबां माने जायगायाव केन्डिडेट गैया आरो बेफ्राव जोंहा बिजेपिनि मावथि दं आरो बिजेपिनि सापर्टार दं दा बिजेपिनि जिहेतु सापर्टार दं बिसोर सोरनो भट होनो ओंखायनो बेफोर जायगायाव जिहेतु जोंहा केन्डिडेटआनो गैया बिपिएफनो दाहो होनदों बेखायनो होनदों बिपिएफआ 15 बोसोर सरकार जाबाय गतिके 15 बोसोर सरकार खुंनायनि गेजेराव रायजोफोरनि गोजोनथाव जेबो खामानि मावनो हायाखै ओंखायनो सोलायनाय नांगौ ओंखायनो सोलायनाय नांगौब्ला बिपिएफखौ दा होखासै बेखौ बुंनाय जादों ओंखायनो बिपिएफनि अनगा जायफोर माने केन्डिडेटखौ उनावहाय बिजेपिजों गोरोबनानै बा बिजेपिजों थानानै बा बिजेपिनि जेफोर मावनो लानाय बेफोर हाबाफारिखौ गावनि समस्थियाव मावगोन बायदि होननानै सानदों रायजोआ बिसोरनो भट होनांगौ होननानै बुंदों बेवहाय इउपिपिएलनो होनांगौ होननानै थोंजोङै बुङाखै खिन्थु इउपिपिएलनि केन्डिडेटखौबो जुदि बेबायदि मोजां मावगोन होननानै सानदोंबा बिसोरनोबो होनो हायो बेफोराव जे नुनो मोनदों जे थांनाय 7 अक्ट'आव खुंफुंजानाय बिसायख'थियाव बाक्सा आरो उदालगुरियाव जे खुंफुंजाखांनायनि उनावहाय स्ट्रंगमाव माखासे भाइराल माखासे स्ट्रंगमफोरा नङा बिनि बिथिङाव माखासे खौरां बिजोङाव भाइराल जादों बे बिथिङाव मा बुंनो सानो नङा बेफोरो माखासे टेकनिकेल प्रब्लेमफ्रा मालाबा जायो सोरबा मावदोंमोन बेफोरखौ सोर बबाव बायदोंमोन बबे थालाया माबायदि बबे माबाया माबायदि खिन्थु बेखौ लानानै साननांगौ जेबो गैया मानो होनना बुङोब्ला बेवहाय साफ्रोमबो बिजाथिनिनो मानसिया बेवहाय थाफानो हायो डिउटि आरो गोबाव सम थाया आरो बेवहाय सिकिउरिटि फर्सआ बेवहाय दंजोबखायो गतिके जोंनि इनफ्रास्ट्राक्चाराबो बे रोखोमनि मोजां नङा जिहेतु बबेबा स्कुल होन बबेबा कलेज होन दरजा खोरखिफ्रा बेफोरबायदि माने बिदिनो लोरबां जानानै दङ बेबायदिया थायो नाथाय गासिबो केन्डिडेटआनो बेवहाय मानसि दोननो हाजोबा आरो निस्सय दोनदों आं सानो गतिके बे बेलायाव बेवहाय बेखौ लानानै साननांगौ जेबो गैया नङा बे बेलायावथ' बिथाङाथ' माबा मोनसे नङा माबा मोनसे ओरैनो गाव खारग'नो बा गाव खाथायनो बुंगोन नाथाय बिथाङा बे गामियाव थांदों आरो बे गामिनि रायजोफ्रासो बिथांखौ हमनानै पुलिसनो गथायदों गतिके जोंनि कड अफ कन्डाक्ट मथे 4 बाजिनि उनाव जोबथारनाय केम्पेनाव आरो खुनु पाब्लिकनि खाथियाव थांनो मोना नाथाय बिथाङा जाय जायगायाव थांदों बेनि पाब्लिकफ्रा बेखौ अजद दैखांदों जे बिथाङा केम्पेननि थाखाय थांदों आरो मानसिफोरखौ थाखा फैसा राननो थांदों होननानै दा नंगौ नङा सैथो खोथाया उनाव ओंखारगोन जिहेतु दा बिनि सायाव केस फाइल जाबाय गतिके उनावहाय बियो ओंखारगोन खिन्थु बेवहाय बिनि गामियाव थांनायाव बिदि हमजाहैनायाव बिजेपिहालाय मा षड्यन्त्र थानो बिनि थांनायानो गोरोन्थि गतिके बे ओरैनो बुंगोन गाव गनो थाखाय बा गावनि इमेजखौ लाखिनो थाखाय जुदिसो बिटिसिआव बिजेपिआ सरकार दाखांब्ला नोंथांनि गिबि प्रायरिटिया मा जागोन गिबि प्रायरिटियानो जाहैबाय जोङो बिटिसिआव जेफोर माने गुबुंले जिथु सरकार सालायनायनि खान्थि बेखौ मोजां खालामनाय बिनि उनाव खुनु नियम निथि मानिया जासे जेफोर सोलिबाय थादों बेखौ नियम निथिनि गेजेरजों थिग था खालामफिननाय जेखौ गुड गभर्नेन्स होनो बे गुड गभर्नेन्सखौ लाबोनाय नैथियाव जाहैबाय बिटिसिआव गुबुन हारि माहारिनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय लाबोनाय बर' अना बर'नि जिथु बाथ्रा लानानै बिटिसिनिफ्राय ओंखारलांनो नागिरनाय बेफोरखौ जोङो बोरैहाय बिसास होनानै जे बिटिसिआव थानानै बिसोरनि जेंनाया समाधान जानो हायो बेखौ देखायनाय ओंखायनो हा हुनि बाथ्राखौ बुंनाय जादों हा हुआव संबिधानिक भाबै माने बिटिसिनि गासिबो मानसियानो अधिकार दं हारसायानो जा बर'आनो जा गतिके बे बेलायाव बिसिनि अधिकार मथे बिथांमोना बेखौ मोनगोन बे मानसिफ्रा जेखौ फोसावदों बे गोरोन्थि जे ट्राइबेलफोरनि हाखौ नन बर'नो होनो नागिरदों बे नङा नन बर'जों नन बर' जिथु हा बायलाय फानलाय बे बाथ्राखौसो
बुंनाय जादों जे बिसिनि गावसिनि गेजेराव हा फानलाय बायलायनि बेलायाव जिथु पारमिसन नांगौ बे पारमिसनखौ थाबैनो दिहुनना होनायनि बेबस्था लागोन बेजों जाहाथे बिथांमोननि फोथायथिया फैयो बिनि उनाव जिथु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमफोर बेफोर जाहाथे प्रपारलि जायफोर मानसिफ्रा मोननांगौ जेरै न' गैयैनो न' होदों जानो गैयैनो माइरं होदों बा बिदिनो लोंग्रा दैनि बेबस्था फायखानानि बेबस्था बोराय बुरिनि पेन्सन आबादारिनि फैसा दा अरुणोदय स्किम बेफोर गासिबो स्किमा जाहाथे मोनहैयो बेखौ बेबस्था खालामनाय जागोन जाहाथे गेजेरावनो रावबो बेखौ माने जानानै माने खोमानो हाया बिनि उनाव जिथु रोजा कौटिनिबो बारा फैसा जोंहा BTC आव फैयो जेखौ जों बाजेट लायो बेवहाय मोजां मोनसे बिखान्थिनि गेजेरजों रायजो राजानि नंथारगौ समस्याफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय हाबाफारि लानानै खामानि